हेलो गाइस, जों पान्जाबनिफ्राय आसामाव थांनो नागिरदों गाइस। जों बर'फोरसो सनितपुरनि, बाक्सानि, कार्बि आंलंनि जोबोद जायगा दङ नै। जोङो साइकेलजों थांनो होननानै ओंखारदों। मैयानि 4टा बाजियावनो ओंखारदों जों गाइस। नायदो नै, जोंना मोनजिला बहुद गोजानाव। आसाम सरकारनिसिम सहैबा जोंहा बिराद मोजां मोनगौमोन माने बेफोर लाइफआ। जेनेबा नै बेसेबा गोलाव दङ जोंना लामाया। बहा थांगोन बोरै थांगोन जों मिथियाखै दायो। जों माने आसामाव थांनो ओंखारदों दायो। जों दा माने दिल्ली मोनहां जाबाय। दिल्लीखौनो हाबबाय सानना लादो। जों थांगासिनो दं नै। बयबो जों बर' गोजा। बर'जों नै बेवहाय लामा लामा साहा रानदों। लोंगासिनो दं, जागासिनो दं। दायो उनफ्रावसो मा जायो मिथिया। दा खिन्थु बयबो मोजाङै थांगासिनो दं लोगोफोर। नै सोर हायो बयबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो। बयनोबो जेनेबा देखायना हो लोगोफोरनोबो, जाहाथे जोङो बेसेबा गोजाननिफ्राय फैनाय लामानिफ्राय थांनाय बिथिं मा जायगा बारलांनांगौ जोंबो मिथिया दायो। आरो फार्स्ट टाइम बारनो खनसे थांनाया। नै बिथिंहाय साहा लोंदों नै बेबो बर'। बिथाङा माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि। हाबा जानाय गथ' 2 दं बेहा। नै गाइस, नै बियो सेंग्रा दायो। नै लामाया इथिंहायनो थांगोन जोङो। दा मेन रडथिं थांनाया मोजां जागोन ना लोगोफोर, साइडथिंहाय थांनाया मोजां जागोन? नोंसोर बुंना होदो लोगोफोर बयबो। नोंसोर बुंनाय मथे जोंबो फल' खालामलांसै लोगोफोर। जोंबो दा माने फार्स्ट टाइम नालाय बेखायनो मिथिया जोङो मा खालामगोन। गाइस गुड मर्निं गाइस। नै बिथांनि नामा रबि, बेहाबो फिसाजो सासे दङ हाबा जानाय। बेबो दा माला न'आव मोनहैगोन बेसो जादों जोंना। खामानिफोरा मोजाङै जायानि थाखाय जोङो बयबो माने न'आव थांनायनि डिसिसन लाबाय। बयबो साइकेल लादों नै। साइकेलखौबो बयहाबो जेनेबा फैसा थाखा एसे एनै थानायजों ब्रेन्ड निउ लानां। दा नै जानो थाखाय बिस्किट थिस्किट लाजोबदों जोङो बयबो। थारमाने लोगोफोर बेसे हायो बयनोबो शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, जाहाथे जोंना आसाम सरकारसिम मोनहैयो। जाहाथे लामाफ्राव माबाफोर पुलिसफोरनि खैफोद जाबाथाय जोङो जाहाथे मोजाङै गलाङो। जों लोगोफोर बयबो इयाव मिलायनानै जोङो 21 जन दङ। 21 जन दङ जोङो मानसिफोरा। जाहाथे नोंसोरो जोंखौ हाजासे पाब्लिकफोरा, जोंना लोगोफोरा फेसबुकनि जाहारे जोंखौ माने बासायनो हायो माबाफोर खैफोद आफोद जाबाथाय। लोगोफोर दोनथ'नोसै, उनाव लोगो मोनगोन। थांलायनोसै जोंहा लामाथिं।